जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जोंहा इउपिपिएल दोलोनिनो मिरुनि सासे दैदेनगिरि लिगेल एडभाइजार सबदराम राभा बिथाङा दाखालि दमासिनि समावनो बिथाङा स्ट्रक जानानै गोबाव सम हस्पिटालाव बिथाङा थानो गोनां जादों। आरो बेयाव दिनै आं जोबोद दुखु मोनदों जेन' थांनाय गोलाव समा इउपिपिएलाव थानानै बिथाङा जि सारभिस होदोंमोन, बिथाङा जोंजों आरो नैबे ओनसोलाव गोजोन थासारि खौसेथि जौगानाय लाबोनो थाखाय खामानि मावबाय थानाय बिथांखौ दिनैहाय जोङो दुखुनांथावै बिथांखौ जों दिनैहाय जोंनि गेजेराव बिथांखौ जोङो बेबायदि हालोदाव जोङो थानो गोनां जादों। बेखायनो न'खरनिफ्राय फारसे आंनि गाहाम हामलायनाय हरदों जेन' बिथांनि फारसे जोंनि आर'ज, बे आर'जआ अबंलावरिया जेन' गोसो होयो, खोनासङो आरो बिथांनि फारसे अननाय होयो, बेखौनो आङो खावलायबाय।